जाफुंबावगोन जोंनि मोजां मोनलायनाया सिमांसो जासिगोन नामा आं बेजों माब्लाबाबो जानो हाया बे आफा माब्लाबाबो जाया बे मोजां गाज्रि खौरां लाग्रोआलाबानो नोंनि गोसोजोंल' जायो 오늘 रावबो गैया आलासि जाहैजोबदों नामा बिगासो खावसे थांबाय गोरलैहा मा सोरनाव हरदों गणेश खबराथ' हरखानाय जादोंमोन मोनखोना मोनजाया जायाखै जोंसो फैग्रोनाय जाबाय दोनथ'लै आइखौनो बुथारबाय बानायसो फैदो जिरायफै फै सिङाव फै दे फै न'खरसे न'आवनो थानानै मानो मिथाया जानो बेबारि नाथाय आं मा खालामनो हानो खालि अलखदाल' सोरगिदिं सौफैबाय बेबारि नङा आदा आं बेखौ जानो होआ आं नोंनो मोनसे खोथा होबाय गाबोन सानैजों बे न'निफ्राय ओंखारलांनोसै नों क'क्राझार बास्टेनावल' थाहै नाथाय बे माबोरै बेबारि बे आनजादखौ उथ्रिनो हाबानो जाबाय बेबारि नों आंखौ फाथायखौसो खालाम मोननाय नङा नों सिरि था बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जानो मोनजोबदों आरो कम्बक्टारफ्रा फैयोब्ला खाख्रब खुख्रब खालामना दोन नायनि आं बिसोरखौ माबायदि बिसोरो मा नांगौ मा मैगं मोनो नायना लाबोबानो जाबाय बे कम्बक्टारनि न'आ बेनो जाथारगोन र'
बिबारी न'आव दंना गैया? ए माथो आफासो फै जिरायफै। जिरायनो? बे न'आव जिरायनो होनना फैयाखै आं। जोंनि दायखौ निमाहा होदो आफा। शी! निमाहा? एसेबां मुगैथाव नोंनि आखला? बिब्दि होननानै मिथिखायोमोनब्ला उन्दैयावनो नोंखौ गाथारना गारनायासो साबसिन जागौमोन आं। नों दिनै बे खामानिखौ नोंनि गोसो बायदि मावबायब्ला नों दिनै गोसोआव लाखादो नोंहा दिनैनिफ्राय आंनि न'आव आरो जायगा गैला। आरो नन्देस्वर, नोंनि नोरोम आखु थाखोमानाय मुगैथाव आखुआ बेसो। लांसुनिया थगायसुला। निमाहा? एसेबां मुगैथाव नोंनि आखला? बिब्दि होननानै मिथिखायोमोनब्ला उन्दैयावनो नोंखौ गाथारना गारनायासो साबसिन जागौमोन आं। नों दिनै बे खामानिखौ नोंनि गोसो बायदि मावबायब्ला नों दिनै गोसोआव लाखादो नोंहा दिनैनिफ्राय आंनि न'आव आरो जायगा गैला। नों गोसोखौ हमथानानै गावखौ सोलिनो नाजा आइ। मालायफ्रा नोंनि सायाव गोबां नोजोर होबाय। जोंहा सोर दं फिसा? नायल' जाल' जिउआव नों सासेल'। थैजासिम थांना थानायनि जिउखौ जों नोंनि सायावनो हगारबाय आरो। नोम्फानि मान सन्माननि बाथ्राखौ नायनानै आगान सुर आइ। नङाब्ला जिउआव जोनोमगिरि बिमा बिफाखौ बिखायाव दुखुनि दावदाब गालांनाय जागोन। फिसाखौ नों गोदाव सोराव खालामनो मोननाय नङा दे। आथिखाल मुगायाव जेरैबायदि सोलोंथाइ होनांगौ नों बेबायदिनो गथ'खौ फोरोंलांदे। नन्देस्वर मा थांदों बेलाय? नन्देस्वर नोमफाया मा थांदोंलै आयं? आंनो एसे नांगौमोनलै। ए
आफा आयं फैदों। नै माथो आदा गावग्रासोलाय हा बेरे फुजानि मानो आंनावलाय माबालै फंबाय एसे नांगौमोन आंनो दिनै जोंहा ओंखाम गोरलै जायोथ' दा बहाय गथ'नि लोगोफोर आंनाव ओंखाम गोरलै जाफैगोन दा गथ'आ बे गावनि लोगोफोरनो खांख्राइ बाथोन जाहोनो नागिरदोंलाय ओंखाम गोरलैयाव थांनायाथ' थांनो ओंखारदोंमोनलै आदा ओंखायनो गथ'आ आंखौ नोंनिसिम थिनहरदों नोंसोरनो नांगौसेबाव मा मोनगोन ना मोनाथाय आदा दैफ्राबो गुसुथार हाबनोबो हागोन ना हायाथाय बिदि सानदों आङो जा मोनो आगै बेखौनो लाबोदो टाउननि गथ'फोर जाबाय मा जानो लुबैयोथाय दा फिसा जाहोनो लुबैगारबाय नोंसोरबो ज' थांलायनानै आयौ जोंनावनो दा मोनाव ओंखामखौ जालायहैदो दे आयौ दे आदा दे जागोन बियो जा मोनो नों दा आंनो न'आवल' हैदो जिनिसखौ नोंस्रा दा आंनाव ओंखाम गोरलै जाहैनांगौलै आयौ दे नोंथांजों नोंजों थांदा दे जागोन आदा दे दा हैब्रबना फैगोन आं मोनब्ला खुलुमदो बाबा न'आव लांजोनि बेखौ दे न'आव लांसै बाबाखौ लांसै न'आव माइरं नांगौमोनलै आदा मोनाव 500 रांनि खुस्रा दं नामाब्रा आंनावबो जाजोबालै नै खुस्रायानो 500 रां खुस्राखौ बहा लाबोनांगौ नोंलाय खामायनो रोङाब्ला गामिनि दखानफ्राव मारै एफा गोबां खुस्रा मोननोब्रा ओरैनो दासान्दि फैसा खिनायानो गैया ओइ नोङो बहा एसे बुरजा रां मोनखोलै ओइ नों बे 500 गाहाम एफा बुरजा रांखौ बहाय मोनखो नोंलाय नोंथ' सिखाव खावदारदोंलै नोंसोर बायदि थानायनि थाखायनो बे जोंनि एलेकाया सिखाव दाखायनो खालामनानै जाबायलै आंलाय बहा मालायनि रां खावबायबायनो रोंनोब्रा ना फाननानै जाग्रा मानसियालाय ओइ बे राङा लाबोलाय लोंग्रा गलायाव जों एसे गारामा फियैनि आदा मोनाव खुस्रा दंबा आंबो एसे होलांदोब्रा ओइ सेरखाय गलादार नोंबो मालायनि रां मोननायखाय जोंखौ थगाय सानबाय नामा बाथ्राया हले बोरैबासो जागोनलै राङा गोख्रै हर हरलाय हरलाय माथो थाबावो जोंहाबो नांथारगौ बेसेबां दं लाबोथ' गोथायलै आदामोन राङा मारै गोमाखो आंना ओइ जों हले मोनसेया नोंनो हर जा हर मा लाबोखो आफा लाबोबाय बाबा आं लेखाखौ लाबोबायना कलमबो नांगौ खाथाबो नांगौ नों गासिबो लाबोजोब्बायना बाबा लाबोबाय बाबा लाबोबाय नाथाय आं दिनै माइरंखौनो मोनबोआखिसै बाबा आंनि रांखौ गलायाव सोफानानै लाखिजोब्बाय खावनाय होननानै माखासे दुथां सेंग्राफ्रा दिनै ओंखामखौ जाला बाबा गाबोन फुङाव ना सारहैनानै जानोसै
बहा थांबावगोन बाबा आं नोंमाय गावबुरानो थांदोंमोन बाबा बे खोथाखौनो खोन्थाहैनो आं नों न'आव थाबाय थाथ'दे हाब नमस्ते फंबाय बेसे गोबावसोलै फंबाय सफैनाया दासो फैदोंला आं माहाजोनबाबो आंखौ अननानै एसे हेफाजाब खालामदोलै दे मा जादों बुंनायसाय खामानिफोर दुखु गोनां जादोंसै फालाय माबालै आदा बै फाख्रिगुरिनि दानथारु होननायमोनहा बिसोरो आंनि 500 रांखौ सेनानै लाखिबाय आं माइरंसो बायनो थांदोंमोन मानोथो माबोरै लाखिनो मोनखो आंनि रांखौनो आंखौसो खावदों होननानै बुंबायलै आदा बे बोरै जाथावगौ ओरैनो आङो सानफा बोथिफा ना खांख्राइ फानबायबायनानैसो जायो आदायाबो बेखौ एसे साननानै नायजाया होमबा आं बेफोरबायदि खामानिखौ माबोरै मावथावगौ माहाजोनबाबो बांद्रायबाय आखल सारा जाबाय खामानि दामानियावथ' गैथारलिया लेखा फरायावबो गैला लोंनाय जानायजों गोफबना मानसिया मोजां खामानि मावनो हायोना बेथ' जाद्रायथाराखिसै बे दायनि थाखाय एसे बिजिना होदोलै माहाजोनबाबु अननानै दे जागोन दे फंबाय बिसोर लाखिनाय रांखौ आं गाबोन बिनानै नोंनो होफिनगोन आं हामथारबायलै आदा अननानै आंखौ नायथारदो जागोन मोसौ सालायजाम जुम थराय जुम बांग्रि कथा थराय थाफ्लिक तुफ्लिक हर लाब जाबा थांगोन रानगोन सालायजाम जुम थराय आं गेलेयालै बांग्रि जाम्बा नों स्कुल थांलै ओइ जाम्बा नोंसिनाव मा लाबोदों सालायजाम जोंनाबो बाबाया गस्ला लाबोबायना लेखाबो लाबोबाय आंखौ गाबोन स्कुलाव दोनलांगोन नै ओइ जाम्बा गाबोन रबिबारसो स्कुल गैया नोंबो थाखोसिम लायखानांगोन रोङाबाथ' मास्टारजों दाम होजाखागोन जोंनाबो बाबाया गासिबो लाबोजोब्बाय न'आव नों हाबनो मोनखाया जाम्बालाय जोंलागोनि गामिनि मानगोनां सोद्रोमा नोंथांमोन दाखालि बेलासियाव नन्देस्वर फंबाया गावनि रांखौ बे जोंलागो खाथिनि गादामलामोनखौ खावनानै सेनानै लांदों होननानै आंनो नालिस हैदों दिनै बे बाथ्राखौ नोंथांमोनखौ लानानै आं बहाय माने सावरायनो सानदों दा बे गादामलामोनहा बे थाखाखौ सिख'नानै खावनानै लांमारदोंना बे सैथो बाथ्राखौ नंगौना नङा बियो माबोरैहाय नोंसोरखौ रिपर्ट हैनो हाखो बेखौ सिमान लानांगौ बाथ्रा मारै जाखो गादामलामोनहा दाखालि बेलासियाव नन्देस्वरनि थाखाखौ खावमारदोंना खावमाराखै नंगौमोन आदै नाथाय जों रांखौ मोननाय जायाखै बाथ्राया माबोरै जाखो थाखाखौ लाखिनानै माबोरै मोनाखै जाखो रायजो राजाफोर आं जेखौ बुंगोन बेखौ सैथोखौ बुंगोन मानो होनना बुङोबा आङो नंखाय बुंनायखौ जोनोमनिफ्रायनो लाबोखायाखै राङा जादों 500 माइरङा बायदों सेरथाम गलादारा रांनि खुस्रा मोनैयाव जोंनावहाय खुस्रा सोंनायाव जों बुंनांदों जों बेखार सेंग्राफोरनाव माबोरै एफाग्राब बुरजा रांनि खुस्रा थानो होननानै दिनै बिसाराव नोंसोरथ' दायनिगिरि जासिगोन सिखाव नङाब्ला ना फाननानै जाग्रा मानसिनाव बोरै 500 रां थानांगौ रायजो राजाफ्रा एसे साननानै नायसाय नन्देस्वरखौ सिखावनि मा फोरमान मोनखो नोंसोरो जों उनाव रांखौबो मोनलांनाय जायाखै राङा सुरित गलादारनिफ्रायनो गोमादों
ओइ फंबाय नोंनि आखाइनिफ्राय बे रां गोमानाया सैथोना? नंगौ आयं राङा आंनिफ्रायनो गोमादों। जों जेबो मिथिया नन्देस्वरनो नोंसोर रांखौ हरफिननांगोन। जों मिथियालै बे सिखावा गावनि सिखार लाग्रोथों। बुंनानै हो नन्देस्वर बे रांखौ नों बहा खावनानै मोना? बाथ्रायाथ' बोरै बोरै जाखो गावजों गाव मोजां बिजिरलायनानै सानबानो जायोना नंगौ नङा? मा बुंनो मानिजाथाव रायजो राजाफोर, आं बे रांखौ खांख्राइ जावनायावसो खांख्राइ गुदुंनिफ्राय मोननाय जादोंमोन।